हेलौ लोगोफोर खुलुमबाय गासैखौबो आंनि चेनेलाव फिन खेबसेबाव आरोबाव मोनसे गोदान भिडिअजों बरायबाय लोगोफोर मैयाबो आङो जैग' सावनायखौ होदोंमोन आरोना ओमफ्राय दिनैहाय फुजा होबाय बोथोरनि फुजा जोंना खेराइसालियाव फुजा होयो नालाय नै गामिनि जोंनि रायजोनि आरोना लोगोफोर ओमफ्राय आं दिनैबो फुजा होनायखौ एसे शेयार खालामनो होननानै भिडिअखौ लाबोबाय लोगोफोर नोंथांमोना आंनि भिडिअखौ मोजां मोनोब्लाथाय नायलांबाय थादो आरोना फुजा होगासिनो बेयावहाय फारौ जरा उरायगोन आरोना 구조내야 하라고 했는데 बावगासिनो आरो बिश्वहरि बेयो माबा नै इयावनो नुखायो मा श्रीराम नाम लिरना दोनब्रा जायोबा माखौ मा होनो नामखौ बिखौ मा होनो आरोना बोथोरनि फुजा नालाय जोंना बोथोरनि फुजा होयो बावगासिनो नैबे बिश्वहरि फारौ उरायखांबाय फारौ जरा आरो जरासे दंबावो एंगारनो लाइन रायसनगिरिया रायसनखांबाय ओमफ्राय दायो बावग्राफोरा बावगासिनो गासैबो आंबो बावगासिनो दं नैयाव फारौ एंगारबावगोन जरासे एंगारनो दंबावो गावराजा फैदा राजा ओमफ्राय नैबे इयो बोराय बाथौ नामखौनो मिथिया ओइ भगवती बिमा मिथिया बै माइनाव माखौ मा होनो मिथिला गाव मा होनो जोंना बेयावहाय गावराजायावहाय बोर बिबाथाय मोनो आरोना सोरबाफोर माबा मोनसे बिख'बाथाय मोनो गोसो गोथारै इसोरखौहाय सिबिबाथाय जेरावबो निस्सय इसोरा बोर सारस्रियो आरोना गोसो गोथारै मोजाङै बिख'बाथाय मोजाङै बिख'ना ला बिदि
बावनाय ओमफ्राय दायोहाय दैमायाव थांगोन दैमायाव फुजा हैहांदो आरोना थांग्राफोरा थांसिगोन बुरैफोरा जोब्बाय दायो दैमायाव हैनो लांहांदो जागोन दैयाव दैमायाव थांना मेल मिटिं जादों